ना निमथियाव जों नै ओंखाम जाबाय ओंखाम जानो जिरायदों आरो अलमस्ट 127 किल'मिटार खालायना फैबाय आरो निमथि ना निमथि भिडिअखौ खालामदों लाबायलै जों नै माबा मोनबाय मा मोनो बेखौ आमबियक अयथासार अखा हानाय जाजोब्बाय बयबो बेनाथ' मै दंसै नै खावसे सिबाय बयनाबो माने अयथासार अखा मजाया आलदा खिन्थु अखाना मजाया बेलेग आरोना जोंना बाइकआ बेयावनो रलाजोबो आरो आंना बाइकआ नै बेयावसो हासिना बोरो लामा लांजोबनांगौ नै बाइकखौनो खोमसि खारेन्टआनो गैया बिसिनियाथ' डेन्जार गोजासो गोजौ गाय सेस जोब्बाय सिंनि सानि गासिबो सेस गस्ला लंपेन्ट सिजोब्बाय मा जाबावनो बिसिनिया मोननै गोजौ गाहाय जाय फाराफारि बिल्डिंआवसो होनदों जोंना बिल्डिंआवसो दांनो हायो गोसोबा गोसोबा जों दांजोबनो हायो नै खोमसि कारेन्ट गैया लावखौ सिनायहरा ओमफ्राय